UPPL नि दैदेनगिरि बिथांमोना होननाय बादि बिटिआर सुक्तिया 80% जाबाय होननानै बुंनाय बादिब्ला रायजो राजाफोरनिफ्राय ग्राउन्ड लेभेलाव मोनसे प्रश्न सिखारदों। बेखिनि डेभेलप बेखिनि उन्नयन जानायखौनो 80% होनबायबा 100% कमप्लिटसिमाव बेसेबां दंबावो 20%ल'सै। बे 20%आव मा डेभेलप जाबावगोन आरो दा मा डेभेलप जादों बे मोनसे प्रश्न जादों। बिनि सायाव मोनसे क्लियार खोथा UPPL दोलोनिफ्राय एबा बिटिआर सरकारनि तरफनिफ्राय माने बिनि क्लेरिफिकेसनखौ होयोब्ला मोजां जायो। रायजो राजाफ्रा गोनो गोथोनिफ्राय बारग'यो। ससियेल मिडिया क्रिएटर जानानै आङो बिं ए ससियेल मिडिया क्रिएटर आं बेखौनो प्रक्लेम खालामो जे बे खोथाखौ बिटिआर सरकारनि तरफनिफ्राय क्लियार खालामना होनांगौ। बिनि सायाव रायजो राजाफ्रा मतामतखौ लिरनानै हरबानो जाबाय कमेन्टआव। थेंक इउ।